गाग्लोबनायाव न' बां सिलिंखार जानांनाय नखरफोराव फैनानै अनसुंथाइ होफैदों तामुलपुरनि समाज सिबियारि समनाथ बसुमतारिया। थांनाय 7 डिसेम्बर रबिबार हरनि समाव तामुलपुरनि सेसाफानि पलासगुरि गामियाव मैदेरनि फालोआ हाबफैनानै न' बां सिलिंखार खालामलांजानाय दुखुथिया नखरनिसिम अनसुंथाइ होफैदों समाज सिबियारि समनाथ बसुमतारिया। मख'नाय जायोदि थांनाय 7 डिसेम्बर रबिबार हरनि समाव हाग्रानि मैदेर फालोआ अरन्जय नार्जारिनि थाग्रा न', ओंखाम संग्रा न', लाइ लथर बारि बागान सिलिंखार खालामलाङो। लोगोसे थेमब्रा नार्जारिनि ओंखाम संग्रा न', जानो थाखाय थिनानै दोननाय माइ दुलिसे, परशुराम बसुमतारिनि न'नि इन्जुर बोदलानानै जानो थाखाय थिनानै दोननाय माइखौ जालाङो आरो अजित नार्जारिनि थाग्रा न'नि इन्जुरखौबो नारख्लायना गालांदोंमोन। बे जाथायखौ मिन्थिनानै ओनसोलनि गोख्रों समाज सिबियारि समनाथ बसुमतारिया खौरां लाफैनायजों लोगोसे गावनि फारसेनिफ्राय नखरनि गोनां मुवा बेसाद बायना होफैनायजों लोगोसे रांनि अनसुंथाइ होफैयो। बेजों लोगोसेयैनो थांनाय 30 नभेम्बर बिलिफां समाव मैदेरजों जिउ खोमाना लानांनाय कुहिफार गामिनि बड'सा दैमु बसुमतारिनि जिउ खोमाना लानांनाय नखराव थांनानै खौरां लाहैयो आरो नखरनि सुबुंफोरनो रांनि अनसुंथाइ होबोयो। बेबायदि हालोदनि समाव खौरां लाफैनायजों लोगोसे गावनि फारसेनिफ्राय रांनि अनसुंथाइ होलांनायखौ गोरबोजों गोजोननाय मोननायखौ फोरमायदों अरन्जय नार्जारिनि बिसि सम्फा नार्जारिया। सार समनाथ बसुमतारि सारादि बेबायदि संनाय खावनाय बासन बुसन होफैदों आरो एसे अनसुंथाइ रांनि होफैदों, आं बिराद गोजोननाय मोनदों। जेबो गैखालामोन? गैया, गासिबो गाख्रेजोबखादों। बासन बुसन संग्रा खावग्रा गासिबो गाख्रेजोबखादों, न' बां गासिबो। मोनायाव बहा थानाय? मोनायाव बेलेग न'आव उन्दुहैदों जोङो आरो संनाय खावनायखौबो बेलेगावसो संनानै जाहैदों।